खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म दिनै इउनाइटेड अनसुमै फुटबल क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय अनसुमैनि गेलेग्रा फोथाराव फुटबल बादायलायनाया जोबनानै थाङो आरो बे जोबथा इउनाइटेड अनसुमै फुटबल क्लाबनि बानजायनायाव जोलुर बादायलायनायाव फाइनालिसिम सौहैनो हायो राङापारा एफसि आरो गार'गाव एफसिआ लोगोसे बे बादायलायनायावनो गार'गाव एफसिआ राङापारा एफसिखौ 1 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जानो हायो लोगोसे इउनाइटेड अनसुमै फुटबल क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय फुटबल बादायलायनाय जोबथा हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघाल सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित सरगियारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बे जोबथा जोलुर बादायलायनायाव बाहागो लाना आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघाला खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि আজি एफसी और गारगाँव एफसीर मजत अनसुमित फाइनल फुटबल मेच आছিলে মোক निमंत्रण কৰিছিলে एफसू जिला सभापतिये एफसूर निमंत्रण रक्षा करी मैं इतना आहिलो खूब भाल खेला होइसे এই খেলুৱৈক অলপ যদি কোচিং আমি দিওঁ অলপ যদি আমি এনকাৰেজ কৰোঁ মই ভাবোঁ যে তেখেতসকলে ভাল খেলুৱৈ হ'ব মই আছোঁ ৰাইজৰ দুখে সুখে মই আছোঁ মইতো ক'লোঁ নহয় ভাষণত এই অঞ্চলৰ ৰাইজৰ দুখে সুখে মই সদায় লগত থাকিম সুখবৰ ডেইলি আহিয়ে আছে ৰেচন কাৰ্ড দিলোঁ ইয়াৰ পিছত আমি অৰুণোদয় দিম বাকীখিনি যিখিনি কাম অধৰুৱা হৈ আছে এইখিনিও লাহে লাহে আমি সম্পূৰ্ণ কৰিম হ'ব बादायलायनाय बेयो दिनै फाइनाल जानानै थांबाय दा बेवहाय गारगाव भार्सेस राङापारा एफसिमोन दा बेवहाय गारगाव देरहानो हाबाय दा दिनै अनसुमै एफसिनि जि दैदेननायाव नैबे अनसुमै बे ओनसोलाव कैलाजुलि ओनसोलाव जि खुब गाजा गोमजायैनो बेहाय थानाय लाइमोन बिथांमोना गोबां रोंगौथि दङ नाथाय बिथांमोननि रोंगौथिखौ दिन्थिनांगौनि थाखाय जागा बा मोनसे प्लेटफर्म जिहेतु गैया हिसाबै दा बेखौ नोजोर होनानै अनसुमै एफसि क्लाबा बेखौ बाहागो लानायाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थादों मानो होनना बुङोबा जोंनि माने बर' लाइमोनफोरनि गेजेराव गोबां रोंगौथिया दङ खिन्थु रोंगौथिखौ जोङो दिन्थिनो थाखाय मोनसे जि प्लेटफर्म बै प्लेटफर्मखौ होनाया जोंहा खम जानानै दङ दा बेखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जि जों बेहाय खुङो दा बेखौनो दिनै थामथि खेब जिहेतु जोंहा जालांबाय दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनिफ्राय बड'फा एफसि मोनसे रेजिस्टार खालामनाय जादों दा बेनि गेजेरजों जाय बिथांमोना आन्डार 13 फुटबलाव डिस्ट्रिक्ट वाइसआव सेलेक्सन जानानै थाङो बिथांमोनखौ बड'फा एफसिआव गेलेनायनि थाखाय बा बाहागो लानायनि थाखाय बिथांमोनखौ स्कपखौ जिहेतु होनाय जादों आरो बिथांमोना बेहाय गेलेनानै बेहाय बिथांमोननि जि स्किल बेखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोननि जि जिउ राहा लामा जि दाफुंनाय बेहाय मोनसे स्कप मोननांगौनि थाखाय बिथांमोननो बे प्लेटफर्मखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होनो नाजादों आरो बिथांमोनखौ हानायमानि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनानै गेलेहोनायनि थाखाय बिथांमोनखौ नाजागासिनो दङ दा बेजोंबो जोंनि दिनैनि जि लाइमोनफ्रा जि फेग्रा बेसाद मुवाफोर जौ जुवा ड्राग्सनि जि एडिक्टेडा जोंनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव बांनायखौ जिहेतु जों नुनो मोन्दों दा गेलेनायनि गेजेरजों बैफोर गाज्रि बेसाद मुवाफोरखौ बावगोमालांनो हानायनिबो मोनसे राहा लामा दा बेनिखायनो समाज बेबस्थाखौ जोङो मोजां खालामनांगोनब्ला समाजखौ जुदि जों मोनसे रोंखा राखा खालामनांगोनब्ला बर' हारिखौ जुदि जोङो गेरेमसा हारि जुदि दाफुंनांगोनब्ला बेबायदिनो अनसुमै एफसि इउनाइटेडआ जेरैबायदि मोनसे एफसि दानानै जेरैबायदि मोनसे माने जोलुर बादायलायनायनि जि मोनसे खेल होदों बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन लाइमोन बिथांमोनाबो बेबायदि बिबान लानानै रेसपन्सिबिलिटि लानानै जाहाथे बर' लाइमोनफोरखौ बर' हारिखौ गोजौ थाखोआव जौगाहोनायनि थाखाय जाहाथे बयबो बिबान लायो आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बिथांमोनखौ गोजोन हामलायथि बावनायजों लोगोसे आं बेखिनिखौ खावलायो साबायखर सान मानो होनबा दिनै फाइनेल मेचआव जोबोद मोजाङैनो मोजां जाना थांबाय बेयाव गाहाय आलासि महरै जोंहा मानिनां एमएलए सार अशोक सिंघाल सार नुजाथि फैदों आरो जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनिफ्राय जित सरगियारि आरो सेन्ट्रेल एक्स एनडिबिनिफ्राय आर गथालमोना नुजाथि फैदों आरो दिनैनि खेला गारगाव भार्सेस राङापारा फुटबल क्लाबनि गेजेराव जादोंमोन बिराद मोजाङानो जादों दिनै ट्राइब्रेगारावसिम सहैनानै माने मोननैबो टीमा मोजाङैनो गेलेनायखौ दिन्थिफुंसारदों आरो दिनै आरो ओनसोलनि रायजोफोरा गासैबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय जों इउनाइटेड अनसुमै एफसिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेखिनियावनो नोंथांमोन गासैबो बर' रादाब नायगिरि एबा खौरांगिरिफोरखौबो जों इउनाइटेड अनसुमै एफसिनि जानानै रोजा रोजा साबायखर हरनाय थाबाय
मानो होनोबा नोंसोरबो गोबां खस्थ'नि जारलाजोंबो जेनेबा दिनैनि प्रग्रामखौ खुंनायाव हाबाफारि मावबोदों। बिनि थाखाय गासैबो बर' रादाब नायगिरि नोंथांमोननिसिमबो रादाबगिरिफोरनिसिमबो जों इउनाइटेड अनसुमै एफसिनि जानानै गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जोङो बिखेखকৈ ओनसोलनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै बे इउनाइटेड अनसुमै एफसिआ दा भिलेज फुटबल टुर्नामेन्टखौ खुङो। मानो होनबा जोंनि दा जाखांफुनाय गथ'फ्रा जाहाथे ड्राग्स गान्जानि खाथियाव दा थांसै। मानो होनबा जोंनि बे ओनसोलाव गोबां गथ'फ्रानो गोग्लैसोनानै दं। मानो होनबा गोग्लैसोनानै ओरैनो बेकार थाबा मानसिनि माइन्डआ डाइभार्ट जानानै साननाया उल्था उल्थि जायो। बेनिखायनो जों इउनाइटेड अनसुमै एफसिआ गेलेनायनि गेजेरजों बिसोरनि माइन्डखौ फ्रेस खालामनानै गोग्गो समाज एबा गोग्गो बेखौ आवगायलांनो थाखाय बे गेलेनायखौ हाबाफारिखौ लागासिनो आरो जोङो इयुनावबो बे हाबाफारिखौ लाबाय थागोन। दायो जोङो इउनाइटेड अनसुमै एफसिआ दा मेट्रिक एग्जामनि खाथियाव गासैबो मेट्रिक लिरग्रा जाय केन्डिडेट बिथांखौ नोजोर बोनानै जों न' हाबनानैबो सं लायो। सोर मावदों, सोर फरायदों, सोर फरायाखै। जों आरो समाजनि बिराद मोजां खामानि मावबोदों। आरो जेसेबांखिनि हायो जों गेलेनायजों नङा गासैबो बिथिङावनो जों इउनाइटेड अनसुमैया समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावबोगोन।